ओम फैगौ 2024 मायथाइनि 5-6-7 जानुवारि खालि बोखावै लखिमपुर जिल्लानि ब्रह्म धर्म आफादनि जे सनाथि मायथाइ खुंनो गोनां बिनि दिनै जोङो बेवहाय सनापुर गामियाव बेनि फैलाव फोथाराव बे सनाथि मायथाइखौ खुंनायनि गेवलांमेलखौ जेराव खुंगोन बेवहाय दिनै गाहाय खुन्थियाखौ सायनासालिनि गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जाबाय आरो बे हाबाफारिखौ सोरजिगिरि आनान गसाइ परम ब्रह्मनि खाथियाव गासैखौबो जोङो गोसो गोरबोजों बोर बिनानै मुलुग संसारनि मोजांनि थाखाय बे सैथो सनातन ब्रह्म धर्मखौ जे मुलुगनि गासिबो जिबिनि मोजांनि थाखाय बे यज्ञनि गेजेरजों जोंनि मुलुगाव जिबि हारिनि आरो इसोरजों अनजानाय खामानिखौ यज्ञजों मावफुङो ब्रह्म धोरोमनि सुबुंफ्रा धोरोमारिफ्रा बेखौ जोङो गेवलां गोसोयै दिनै बुंथिनो लुबैयो। ओंखायनो बेवहाय जोंनि ब्रह्म धर्मआव हिन्दु मुसलमान ख्रिस्टान जैन बुद्धिस्ट बाथौ बे सतसंगि बायदि बायदि धोरोम थानांगोन नाथाय जों सासे सोरजिगिरि परम ब्रह्मनि फिसा ओंखायनो बे यज्ञआव बयबो यज्ञ होफैनो हायो आरो मुलुग संसारनि मोजांनि खामानियाव बयबो बाहागो लाफैनो हायो आरो बे खुंनो गोनां सनाथि मायथाइयाव गासिबो धोरोमनि मानसिफोरखौनो जेबो धोरोमनि गोनो गोथो आरो जोङो जेबो मोनसे उल्था उल्थि सानालासिनो बेवहाय बयखौबो लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मदद होफैनो आरो बाहागो लाफैनो थाखाय जोङो खावलायहरो आरो जोंनि जि मोनसे बेखौ खुंनायनि लाहार फाहार जोंहा हाबाफारि लादों बेखौ बानजाय आफादा थाग थियारि जेरैबो गोख्रोङै मावगासिनो दङ आरो जों बेवहाय जोंनि गासिबो मावनांगौ हाबाफारिफोरखौ गासिबो जिबिफोरनि मोजांनि थाखाय आरो बयबो मानसिफोरखौ बेवहाय बरायनानै धोरोमनि सोमोन्दै सैथोनि सोमोन्दै अनलायनायनि सोमोन्दै बुहुमाव गोजोन थासारिनि सोमोन्दै सावरायनाय धोरोम शास्त्रफोरखौबो बेवहाय बिजिरनाय जागोन आरो बे आफादाव जोंहा गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जिउ खौरांनि सोमोन्दैबो जों बेवहाय बाबानि सायाव सावरायनाय मेल लादों आरो बे आफादखौ बे सावरायनाय आफादखौ बेखेवगोन जोंहा जोंनि बोखावै लखिमपुर जिल्ला जाय संसद लखिमपुरनि समस्तिनि जाय संसद अर्थात MP बे MP प्रधान बरुवा बिथाङा बे आफादखौ बेखेवफैगोन आरो बेबादिनो जोङो गुरुदेव कालिचरन ब्रह्मआदि गासिबो मानसि हारिनो आरो बर' हारिनि जि मोनसे थांनानै थानायनि गासिबो बिथिङाव राजखान्थियाव समाजखान्थियाव धोरोम खान्थियाव थुनलाइयाव गावनि हारिखौ जेरैबो बोखोनायाव बा जेरैबो मोखां गोजों खालामनायाव हाबा मावलांदों आरो बर' हारिल' नङा गासिबो गोग्लैसोना थानाय आसामनि हारिफोरनि मोजांनि थाखाय आफायादि खामानि मावलांदों बेखौबो जोङो बिनि गेजेरजों दिनै मुलुगाव खिन्थानो नागिरदों आरो जोङो बर' हारि हिसाबै थांनानै थानायाव ब्रह्म धोरोमादि गिबि मोनसे हारिखौ मोखां सुनायाव खामानि मावदों बेखौबो जों बिनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों आरो बे हाबाफारियाव बयबो जोंनि ब्रह्म धोरोमनि सुबुंफ्रा गासिबो बोखावै लखिमपुर जिल्लानि जा 6 आन्सलिक दङ बे 6 आन्सलिकनि गासिबो भक्तफ्रा लैहोर लैहोर फैनानै बेखौ खुंफैगोन आरो बानजाय आफादा दिनै बेखौ खुंनो थाखाय जेरैबो जानजि खाफ्रानानै थाग थियारि जाबाय बाहाय अखन्द यज्ञबो जागोन आरो लोगोसे जोंनि बाहाय हारिनि थुनलाइ बे थुनलाइखौबो सिबिनाय महरै जोंहा ब्रह्म गियान मोनसे बिसम्बि दंखायो ओमफ्राय बानजायनायनिफ्राय खुगा लाइसि मोनसे दिहुनबावगोन बे मोननै जोंहा बर' थुनलाइनि बाख्रियावबो जोङो
बाख्रिखौ एसे गोहोगोरा खालामनो थाखाय बे मोननै बिजाबखौबो दिहुननाय जागोन। आरो बेजों लोगोसे जोंहा लाइमोन आफाद आरो आइजो आफादखौबो लोगोसे बाहाय खुंफागोन। ओंखायनो बे जोबोद मेहेरगोनां जागोन आरो बाहाय बयबो रायजो राजाखौनो जाथि धोरोम राव गासैखौबो फारागथिखौ गारनानै जयै लैहोर लैहोर फैनानै बे बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि सनाथि मायथाइखौ जाफुंनो थाखाय जों गोरबोजों बयखौबो खावलायबाय। गोजोन्थों। नोंथांनि गथ'नि इयुना नोंथांनि आखायाव। गथ'खौ गुन गोनां मोजां सोलोंथाइ होनाया नोंथांनि बिबान। आथिखालनि मुगाया बेसेन होयो गोग्गो सोलोंथाइखौ। उदालगुरि जिल्लानि गाजियामाटी ओनसोलाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमी बर' बिजोंनि फरायसालिया ओनसोलनि बयजोंबो गनायजानाय मोनसे मोजां फरायसालि। गोदान सोलोंथाइ बोसोर 2024 मायथाइनि थाखाय बिथराइ थाखोनि फर्म होनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। लोगोसे 1 थाखोनिफ्राय 9 थाखोनि मुं थिसननाया फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 5 खालारनिफ्राय जागोन। गोसो गुदुं बिमा बिफा एबा दिथागिरि बिथांमोना 6002867678 आरो 6002401424 मबाइल नाम्बाराव सुलाद लानो हागोन।